खुलुमबाय आं मुस्रि बिकास बड'सा गिबियावनो NE8 भइस इंडिया चेनेलखौ आं साबायखर होयो जिहेतु आंखौ पेरेन्ट्स गार्जेन दिथागिरि बा स्टुडेन्ट्स बिथांमोनजों कानेक्ट खालामनाय मोनसे सुबिदा होदों दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आङो केरियार सोमोन्दै बा केरियार रिलेटेड मोनसे मेसेज होनो नागिरदों मा केरियार अपसनाव जों थाङोबा मोजां जागोन केरियार काउन्सेलिं बोरै जों लानो हायो बा स्टुडेन्ट्सफ्रा फरायखांनानै एजुकेशन लानानै मा फिल्डआव थांनो हायो जिहेतु केरियार ना बुङोबा जोङो क्लास 10 निफ्राय आरम्भ खालामनांगोन बेखायनो क्लास 10 आव मा टिप्सजों जों फरायनो हायो माबायदि जोङो वाइसलि डिसिजन लानानै जों फरायलांगोन बेनि सोमोन्दै आं फंनैसो बुंगोन गिबियावनो जों क्लास 10 आव मोनसे डिसिजन मेकिं प्रसेसखौ जों फिक्स खालामना लानांगोन नोंथांमोना मिथिगौ जोनोम जानायनिफ्रायनो बिमा बिफा बिथांमोना जोंखौ दैदेनो आरो थिग बेबायदिनो फरायनायनिफ्राय लानानै जोंनि सोलिनाय आदब खायदा बिमा बिफायानो जोंखौ फोरोङो नाथाय जितु जोंनि मेट्रिक आनजाद बा क्लास 10 जोङो बे डिसिजनखौ जोंनो लानांगोन माबायदि फरायनांगोन मा पेटार्नजों जों थाङोबा मोजां रिजाल्ट लाबोनो हायो बेबायदि माखासे डिसिजनखौ जों लानांगोन मानोना क्लास 10 आव जि डिसिजन लागोन बे जोंनि लाइफनि मोनसे डिसिजन जागोन उनाव जों मा खालामगोन बेनि डिसिजन जागोन ओंखायनो बे क्लास 10 नि डिसिजनानो खोब वाइस जागोन आरो बेखायनो गिबियाव जोङो बेखौ नायनांगोन जे आंनि इन्टारेस्टआ मा फिल्डआव जानो हागौ गुबुन गुबुन फरायसाफ्रा भेरियास फिल्डआव इन्टारेस्टेड सोरबा मिउजिकआव इन्टारेस्टेड सोरबा साइन्स एन्ड टेक्न'लजियाव सोरबा लिटारेचाराव सोरबा IT सेक्टराव सोरबा कम्पिउटार साइन्सआव मोजां मोनो थ' बेबायदिनो इन्टारेस्टखौ लानानै जों टेक्निकेल स्किल लानानै बोरै आवगायलांगोन बेखौ स्टुडेन्ट्सफोरा थि खालामना लानांगोन थ' ओंखायनो गिबियावनो थागोन डिसिजन मेकिं प्रसेस स्टुडेन्ट्स नोंथांमोनखौ आंनिफ्राय खावलायगोन जाहाथे नोंथांमोननि जितु विल पावार बे विल पावारखौ जों स्ट्रं खालामना लानांगोन माखासे इनफरमेशनफोरखौ जोङो नायनांगोन माखासे इन्टारनेटआव जों सार्च खालामनांगोन माखासे माने एक्सपार्टफोरखौ जों सोंनांगोन मा स्ट्रिमाव थाङोबा माबायदि केरियाराव जों मोनहैगोन लाइफखौ बोरै दानो हागोन लाइफआव बोरै थाब सेटल जानो हागोन बेखौ जोङो नायनांगोन थ' ओंखायनो क्लास 10 आनो मोनसे राइट डिसिजन बिमा बिफानि डिसिजनखौबो जोङो मालाबा फासयनानै दोननांगोन मानोना आं जेखौ हायो बे लामायावसो आङो आगान होनांगोन थ' ओंखायनो बे नङा जे आङो साइन्स आरो मेथ्सआव मोजां मार्क्स लानानै साइन्स स्ट्रिमाव थांगोन बेबो नङा मानोना आं जेखौ हायो बेखौसो आं मावलांनांगोन थ' ओंखायनो फार्स्ट डिसिजना जाहैबाय वाइस डिसिजन लानांगोन जों क्लास 10 आव आरो आफ्टार मेट्रिकुलेसन मेट्रिक आनजादनि उनाव जों मोजां रिजाल्ट खालामनानै जोंनि स्ट्रिमखौ जों बासिना लानांगोन सायख'नांगोन आं साइन्स लागोन आर्ट्स लागोन ना कमार्सआव थांगोन थ' दिनैनि जुगाव टेक्न'लजिनि जुग माखासे जोंनि बारहावाया ओरैबायदि बारदों जे जों साइन्सआव थांबाल'सो ओंखाम दङ बा साइन्सआव थांबासो मोनसे माने डाक्टार इन्जिनियार बा IT सेक्टराव थानाय मोनसे लामा थायो नंगौ अबभियासलि फार्स्ट प्रिफारेन्सआ जोङो साइन्सखौनो जोंनि गथ' गथाया बिमा बिफाया होयो नाथाय जोङो साइन्सआव थांनानै जोङो रिजाल्टखौ मोजां खालामनो हागोन ना हाया बे खोब मोनसे गिदिर कुइसन मानोना हायार सेकेन्डारिनि उनाव बे माने जोंनि केरियार सोमोन्दै जितु डिसिजन बेयो इनिशियेल मोनसे स्टेजाव खारगोन बेसिकआव खारगोन मानोना जोङो मेट्रिकआ मोनसे फाउन्डेसन मोजां मोनसे कलेजाव एडमिशन लाहैनाय साइन्स आर्ट्स कमार्स मोजां मोनसे कलेजाव एडमिशन लानानै जोङो हायार सेकेन्डारिखौ मोजां मोनसे पार्सेन्टेज लानानै जोङो इन्जिनियाराव थांनांगोन जों मेडिकेल प्रफेसनाव थांनांगोन जों IT सेक्टराव थांनांगोन जों भेरियास माने ग्रेजुएसन लेभेल कर्सआव जों हाबहैगोन थ' ओंखायनो जाय बिथांमोना सानदों जे आङो साइन्सआव हागोन माखासे फर्मुलाफोरखौ आङो खोब इन्टारेस्ट मोनो माखासे माने केमिकेल इकुवेशनफोरखौ थाब आं गोसोआव माने सोना लानो हायो थ' बिथांमोना गावखौ सिनायनानै साइन्स स्ट्रिम लाजागोन आरो बेखायनो जोङो जेला हायार सेकेन्डारि
हायर सेकेन्डारियाव हाबैगोन जोङो साइन्सआव मा लानो हागोन साइन्सआव जोङो इन्जिनियारिंआव थांनो हागोन साइन्स लानानै मेडिकेल प्रफेसनाव हाबनो हागोन इनफरमेशन टेक्न'लजियाव थांनो हागोन कम्पिउटार साइन्सआव लानो हागोन आरो साइन्स स्ट्रिमाव खोब मोनसे गिदिर एडभान्टेज दङ मानोना साइन्सनिफ्राय जोङो गुबुन स्ट्रिमाव जों शिफ्ट खालामनो हायो जोङो आर्ट्सआवबो थांनो हागोन आफ्टार माने हायर सेकेन्डारि कमार्सआवबो थांनो हागोन थ' बे मोनसे एडभान्टेजआ थाखाबाय आरो थिग बेबायदिनो जाय बिथांमोना मेडिकेल प्रफेसनाव थांगोन होनना सानदों बिथांमोना मोनसे कम्बिनेसनखौ लाथारनांगोन बे कम्बिनेसनानो जाहैबाय फिजिक्स केमिस्ट्रि बाय'ल'जि जाय बिथांमोना माने मेडिकेल प्रफेसनाव थांगोन बिथांमोना फिजिक्स केमिस्ट्रि बाय'ल'जि लाथारनांगोन आरो जाय बिथांमोना इन्जिनियारिं प्रफेसनाव थांनो नागिरदों बिथांमोना फिजिक्स केमिस्ट्रि बाय'ल'जि मेथ्स बे साबजेक्टआ थाथारनांगोन बे कम्बिनेसना थानांगोन लोगोसे इलेक्टिभ हिसाबै जोङो कम्पिउटार साइन्स लानो हागोन इनफरमेशन टेक्न'लजि लानो हागोन आरो इलेक्ट्रनिक्स जों लानो हागोन थ' साइन्स स्ट्रिमा बेखिनियानो आरो थिग बेबायदिनो आर्ट्स स्ट्रिमाव माने जिथु जों हिउमेनिटिस होनना बुङो बे आर्ट्स स्ट्रिमाव जोङो थांनो हायोबा बेनि अपसना एभेलेबल दिनैनि जुगाव ओरैबायदि डाइभार्स जाबाय आर्ट्सनि फिल्डआव नोङो जार्नेलिज्म खालामनो हागोन नोङो माने लिगेल प्रफेसनाव थांनो हागोन ल'आव थांनो हागोन माखासे ग्रेजुवेट लेभेल कर्स खालामनो हागोन माखासे हटेल मेनेजमेन्ट खालामनो हागोन थ' माखासे स्कप दिनै आर्ट्स लेभेलाव दङ आरो आर्ट्सआ जिहेतु मोनसे ग्रेजुवेट लेभेल कर्स जों सिम्पल ग्रेजुएशन खालामनानै मोनसे जोङो अनार्स लानानै पलिटिकेल साइन्स लायो सशियल'जि लायो गावबा गाव जि इन्टारेस्ट बे अनार्सखौ लानानै जोङो सिभिल सार्भिसनि थाखायबो जोङो थांनो हायो इन्डियान सिभिल सार्भिस थाहैबाय माने जायखौ जोङो इन्डियान एडमिनिस्ट्रेटिभ सार्भिस बुङो इन्डियान पुलिस सार्भिस थाहैबाय स्टेट सिभिल सार्भिस थाहैबाय थ' बेबायदि अपसना माने जोंनि आर्ट्सआवबो थायो आरो थिग बेबायदिनो कमार्सआवबो माने गोबां सुबिदा दङ नोङो जोङो कर्परेट सेक्टराव थांनो हागोन चार्टार एकाउन्टेन्ट जानो हायो मानोना आरो टेक्स कनसालटेन्ट जानो हायो ओरैबायदि मोनसे इनकाम फैनाय मोनसे बेफोर प्रफेसन थ' ओंखायनो जाय स्टुडेन्ट बिथांमोना एसे गोनो गोथो जाना दङ कनफिउजन जाना दङ बेखायनो बे डिसिसन मेकिं प्रसेसखौ जोङो थि खालामना लानांगोन विल पावारा स्ट्रं जानांगोन जोंनि डिसिसना जाहाथे लोरबां जाया आंनि लोगोआ साइन्सआव लादों होननानै आं साइन्सआव थांनो मोननाय नङा आंनि लोगोआ हटेल मेनेजमेन्टआव थांदों होननानै आङो थांनो मोननाय नङा आंनि बिमा बिफाया आंनि माने डिस्टिंसन मोननायखौ आंनि माने मोजां मार्क्स लानानै फार्स्ट डिभिजन पास खालामनायखौ नुनानै नोङो साइन्स फरायनांगोन ना बे खोथाया रज'नाय नङा आंनि इन्टारेस्टखौ आं नायनांगोन आंनि माने जिथु टेलेन्ट आंनि जिथु क्वालिटि बेखौ आंनो सिनायनो हानांगोन थ' अब्लासो जोंनि केरियाराव जोङो फिउचाराव थांनानै जों जाहाथे फेलियर जाया बेखौबो जों नायनांगोन आरो मोनसे खोथा थाहैबाय इन्टारेस्ट आरो केपासिटि बे मोननैया आलादा बाथ्रा जाहैबाय जायखौ जोङो इन्टारेस्ट मोनो बेखौ जों केरियार हिसाबै लांनो हायाबो जानो हागौ मानोना जि मेथ्स बा जि इंलिश जोङो हायर सेकेन्डारि लेभेलाव मोनगोन मेट्रिक लेभेलाव मोनगोन बे इंलिशआ ग्रेजुएशन लेभेलाव थांनानै एसे एडभान्स जाहैयो मेथ्सफ्रा एडभान्स जागोन इंलिशआ माने एडभान्स जागोन जि माने फर एग्जाम्पल इंलिशआव जेला जों मेजर लायो खोब माने मोनसे गोरा कर्स जोङो नर्मेलि बे मेट्रिक लेभेलनि इंलिश ग्रामारफोरखौ नायनानै आं मेथ्सआवनो मेजर खालामसै मेथ्सआवनो अनार्स इंलिशआवनो अनार्स लानोसै होननानै आं सानोबा बे खोथाया जानाय नङा ओंखायनो खोब वाइसलि डिसिसनखौ जोङो क्लास 10आव लानांगोन मा स्ट्रिमाव थांगोन थाङा ओमफ्राय आफ्टार हायर सेकेन्डारि जों केरियारखौ वाइसलि चुज खालामनांगोन दिनै माखासे केरियार रिलेटेड बेसिक्सखौ बुंनानै बे खोन्दोखौ दिनै आं फोजोबनो सानबाय उनफ्राव माखासे केरियार रिलेटेड टपिकखौ लानानै आरो नेक्स्ट खोन्दोआव आं फैफिनगोन थ' ओंखायनो बयबो भिउवार्स नोंथांमोनखौ बयबो स्टुडेन्टस नोंथांमोनखौ आङो साबायखर होनानै दिनैनि खोन्दोखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों।